Hey YouTube, betul. Assalamualaikum warahmatullahi wabarakatuh. Oke, so आं प्रकाशखौ एसे बुंनोसै एसे बुजायनो लुबैदोंमोन दे। ओमफ्राय आं बेखौ हेटबो खालामा बेखौ जेलेसबो फिल खालामा रावखौबो जेलेस फिल खालामा आरो आं जि फैदों इउटुबाव क्रिटिसाइज खालामो इट्स बिकज टु ताकि बिसोर माने फिउचाराव बिदि दा खालामफिननो बेखौल' लुबैयो माने। अके स' बोरै स्टार्ट जानाय प्रकाशजों आंजों बे फाइटखौ आं एसे एक्सप्लेन खालामदों दिनैहाय। अके फाइट होनो लायो नोंसोर बयबो होनो ना नांलायनाय बुंना स' ओंखायनो फाइट होनबाय आं। मानोबा फाइट खालामाखैमोन गाज्रि वर्ड इउज खालामाखै एबा इउज खालामाखै बेखौहाय। अके बाट स्टिल नोंसोर सानोबा सानथोंसै जि माथो होनबावनांलाय। अके स' प्रकाश आंनि स्टार्ट जानायनि खोथाया जाहैबाय वान साइडेडनि खोथा आरो बेवहाय बे सोरबा सासेखौ माने पइन्ट आउट खालामोमोन बिना इंलिसाव जायाखै बिना कारेक्सन माबासिन जेब्ला नोंनो रोङा नों गावखौनो गाव ससियेल एन्टारप्रिनर बुंना लायो मटिभेसन स्पिकार बुंना लायो ससियेल वार्कार बुंना लायो जार्नालिस्ट बुंना लायो होमबा नों मिस्टेक मावदों ना मावाखैलै ब्र' मा प्रकाश भाई नोंबोथ' मावदों ना मिस्टेक नों मालायखौ पइन्ट खालामनो हायोबा इउ शुड अलस' बि एबल टु हेन्डल दिस ना रस्टिं खालामबाय वाव 64 टिभि आं मोनसे खोथा नुयो अके प्रकाश हायोबा आंनि कल रेकर्डखौ लिक खालाम बाट आइ विल से इउ वान थिं फुल रेकर्डखौ लिक खालाम ताकि नोंनि पाब्लिकआबो एसे मिथिथों नोंनि बे ब्लाइन्ड फलोअर्स मेगन मिथिना नोंखौ फोथायग्राफोरा एसे मिथिथों कि सोर सासेया अभार स्मार्ट स' बिसोर मिथिगोन कि माबा मोनसे होनायनि सिगां बिसोर बुजिसिगोन एबारनिफ्राय कि सोर सासेया अभार स्मार्ट मार डिसक्रिमिनेसन shit yeah people are like गोदाव सोराव यूज खालामो गोदाव सोराव प्रपर बुजिया मा बुजिया discrimination personal attack I don't know these people will be shit manipulation को मानो खालामोब्रा अब कलनि खोथाखौ आं एसे बुंनि दे रस्टारफोरखौ जेनेबा लाइभ स्ट्रिमाव फैनानै होनदो आरो कल खालाम गोरोन्थि नुदोंबा आबे दुड नों ससियेल मिडियाआव अलरेडि टक्सिक खालामखाबाय ससियेल मिडियाआव नों गोरोन्थि फोरोंखाबाय नोंखौबो जेनेबा माने बिसोर माने पार्सनेल कल खालामनानै माने एकदमबारे फोजोबनांगौ खोथाखौ गोरोन्थिखौ माने एकदमबारे फोसावनो हायो फोजोबनो थिनबा माने मा खालामो एबा गोरोन्थि नुदों गोरोन्थि जादों बे बुस्थु होननो थाङोब्ला माने मा मिन्थिनाङा रावबो कि बे गोरोन्थि जादों इमेजखौ साफा दोनो माने some people are shit yeah okay कलनि खोथा बुंनो नोंखौ बिराद कल खालामबाय थांबाय प्रकाश बे मास मोनसे सिगां नोंखौ बिराद कल खालामबाय लाइक 4 या 5 टाइम्स खनसे नों रिसिभ खालामदों दे नार्जारि करना होनबाय नों मानो फन लांखो आरो नोंखौ आं पइन्ट टु पइन्ट रायलायनो सानबाय नों ललित दं ब्र' ललिताबो मिथिखादों आं ललितखौ बिराद बार रिक्वेस्ट खालामखादों एसे कन्टेक्ट खालामना हो होननानै नानि मेसेज रिप्लाय खालामाखै आंनि डिएम रिप्लाय खालामाखै यो हेटार्सफ्रा फैगोन नोंनि डिएमखौ मानो रिप्लाय खालामनांगौ बेलाय यूज योर ब्रेन ब्रोस ओके जाय जाय हेटार्स आं होनो लुबैयो सिस जा आदै जा मादै जा जिखुनु जा बाजैयानो जा आदा आमाइ जिखुनु जा यूज योर ब्रेन्स प्लिज आं होनो लुबैयो प्रकाशखौ नाय प्लिज यार मेनिपुलेसन खालामना आं होनो लुबैयो प्रकाशखौ आरोबाव कि नाय जों रावखौबो लुबैयाखि रावखौबो जोङो आं ओमफ्राय जों होनबाय दे बयबो होनखा जों होनजा आं होनजा जिखुनु रावबो लुबैया कि जेनेबा बर'जों बर' ना गोदनायाव हमनानै गाहायाव खोलनो लुबैया जों एबा सोरनिबा सायाव गाखोनानै जों गोजौआव थानो गोसो गैया बुजिबाय दा जों लुबैदों दे नों ग्र' खालामदों बिराद मोजां खोथा आरो दाथ' रेसपेक्ट खालामनो बासै आं एसे खोनादों आं सिं सिंनि खोथा एसे स्क्रिनशट फैसाबदों दायो कनफार्म खालामग्रोनि खोथाखौ सियर नंगौना नङा नंगौबा नंगौसै आरो नङाबा नङासै नङाबाथ' मोजां खोथा नंगौबाथ' एसे गाज्रि जागोन खोथाया स' जेनेबा माने आं रेसपेक्ट खालामो बा दायो माने एसे खम जालांबाय रेसपेक्ट खालामनाय बेखौहाय जेरै दायो नुदों आङो बेनि मटिभेसन स्पिकारनि बरबाद होननाय वर्डखौ खोनानानै आं मिथिफेराखैमोन कि लाइक मोनसे कल रेकर्ड विच विल बी अराउन्ड लाइक 3 to 4 MBs मेक्सिमाम 3 to 4 MBs आं बुंना लाबाय मेक्सिमाम 3 to 4 MBs बिनि थाखाय बेनो 64 टिभि नांगौ टेराबाइट्स नांगौ जिअ फनाव माथो स्ट'र खालामना लानो हायोब्रा बे कल रेकर्डखौ यार फ्लेक्स डोन्ट फ्लेक्स आउट प्लिज बरबाद सासे मटिभेसन स्पिकारा बिदि बुंबायबाथ' बरबाद ससियेल एन्टारप्रिनर मानसिया बरबाद होननाय इउज खालामबायबा
बुजिखादो मालायखौ आसि थुनो हायो कि ए बे वान साइडेड बरबाद मा नों मा खालामदों ब्र एसे नायफिन गावनिखौबो नायफिन दै आङो नोंखौ आसि थुनायनि सिगां आं गावखौ नायग्रोखादों आंनाव गोरोन्थि दं नामा आं माबाफोर बुंदों नामा पास्टआव नोंनि फलोवार्सथ' माखाय बे गोदोनि खोथा दायो बेखौ बुङो नामा मा होनबावनो नोंनि ए प्लिज यार हेटार्स डिसलाइक खालाम आं नायनो लुबैदों माने बेसेबां हेट खालामो नोंसोर आंखौ बेसेबां हेटार्सफोरखौ होनदों डिसलाइक खालाम बेसेबां कमेन्ट खालामनो हायो कमेन्ट खालाम आं सासे सासेनि कमेन्ट रिप्लाइ खालामगोन सियरलि सासे सासेनि कमेन्ट रिप्लाइ खालामगोन प्रपार रिप्लाइ होगोन बुजायना हरगोन माने कमेन्टआव स' बिसिमल'सै लाभ इउ अल एन्ड आं आसा खालामो नोंसिनि सोरबा सोरबा हेटार्सफोरनि एसे मेगना गेवसिगोन खोमा आं रावखौबो हेट खालामा आं रावखौबो लुबैयाखि गाहायाव फैथों रावखौबो आं डमिनेट खालामनानै गोजौआव थानो गोसो गैया अके आं लुबैयोखि दे आं बिनि गोरोन्थि नुबाय बिटिआर फौजखौ नाय बे फंबाया बुजिबाय दायो मोजां कन्टेन्ट लाबोबाय बिदि जानांगौब्रा आरो बिराद दंबावो मोजां कन्टेन्ट लाबोनाय दायो बुंजानानै बिदि जाब्रा बे यार गिदिर नाम्बार मोनबाय फ्लेक्स खालामबाय बिदि नङाथ' आरो आं बयखौ होनो लुबैयो अडियेन्सफोरखौ होनो लुबैयो बिग नाम्बारजों स्मल नाम्बारजों जाज खालामनाङा सोरनि खोथाया माबायदि बेखौ नायगोन फार्स्ट अफ अल आंनिखौबो नाय बिनिखौबो नाय आं जि बुंदों बेखौ एसे एनालाइज खालामहैगोन ओमफ्राय आं माबा मोनसे गोरोन्थि बुंदों पइन्ट मि आउट या ब्र लिटारेलि पइन्ट मि आउट स' बिसिमल'सै आं एबारनिफ्राय पइन्टलेस पिपोलफोरखौ रिप्लाइ होला मानो होनबा स्ल'थार ना मास मोनसे गाहाम लायो दायो रिप्लाइ होनो बोसोरसे लानो हागौ फर द्याट रिजन अके स' बिसिमल'सै पिस आउट लाभ इउ अल एन्ड थेंक इउ स' माच 10K जाथारसिगोन आरो हेटार्सफोर दंबा आं साबस्क्राइब खालाम प्लिज